दाबायदि असिजोनालाय बोरै इसेबां गिदिर गिदिर मोजां मोजां नारें जुमब्रा लाबोखो आंनि लोगोफोरालाय। लोगोफोर, जोंहा नारें जुमब्रा जानोसैलाय। फुङावनो नारें जुमब्रा जानोसै। नै आनसिजोनाव नारें जुमब्रा लाबोदों नै आंनि लोगोफोरा। नै नायलाय, आनसिजोननि नारें जुमब्रा खम गोथाव जागोन बियो ने रिसा? जागोन दा। गोथाव जागोन दे। औ। जल्दि जानो नोंबो लुबैथारबाय आङो। खावनाय इयो। माया? औ। सिखाया। बोखावनाय ओइ बिगुरजों माबानानै ला। बोरैबा जाफिनगोन। नारें जुमब्रा बिगुरजों। नोङो बेयाव दोनग्रोबा। गोसोम नांदों नै जिरगासिनो। गोथाव जाथारनोसै बा। आं जाफेराखैमोनलै ओइ, मिथिबायना रुजेस, आं जाफेराखै बेबायदि आनसिजोनाव नारें जुमब्रा फार्स्ट बियो टाइम। गिबि। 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 ए। गदाय। गदायसो। हाय, गदाय होना दे, गिबिसो। गदायसो, गदायसो होनगोन। गदायालाय लास्टनिखौसो गदाय होनगोन। माइसा थांखांजोब्बाय बे लास्ट। बे जोबनायसो गैला। जोबनायनिसो। जोंनि बावबाय बियो गदाय गिबिखौ माखौ होनो गदाय गिबि। बावबाय आङो। मानसिखौसो मिथियो बियो, गदाय गिबिखौ नारें जुमब्राखौ बावबाय आरो। थाइलानो सानदों आङो। जाथारनोसै, गगा मोनफुनानै आयु। जानोसै। दोननाय दङ दे, खावदोनो हादो। ओइ, खमसे खम नोङो नै, बेखौ नै। देनानै लाबोबानो जायो। देनाय दंखायो, साटनि दंखायो, चिकेन पकरानि लाबोदों नामा? दा होगोन र'। आयु, जानो लुबैबाय। खुदैया गोदोनो माथो खालामदों खुगाया। सुगारनानै खानायानो गोलैबावबायसो। लुबैथारबाय आङो। पानि दै लोङाना। ओंखायनो मा जादों नो? दै खम जादों बडियाव। माबा पेकेट जानाया। आयु, गावसोरा जानाय नायथारबाय आंखौ गारनानै। जादोब्रा खबरसे। आजिनो रोङा। जानाय नायथारनोसै आंबो। हरलाय हरलाय, जानाय नायनो। ओइ, लुबैथारदों हरदो। नै आंनाबो जैसोला नारें जानो फैबाय नामालै? जानो नाङालै गोबां। आयु आयु, एसेबां बुरजा, आं इसेबां बुरजा संख्रिखौ माबाखौ हाया। माबा बानलुआ, बानलुआ आं नांथारा आंनो बानलुखौ। ओमफ्राय आलु जाथारदों दा। आयु, गोथाव माथो। बिदिसो जिरनांगौब्रा। नै र', आं हरगासिनो। दुन्दिया फोनलायलायनानै होबाय। र' र'। आखाइजों हाना लाबाय खेला। भिडिअ खेलासो लाजालायबाय दां। सोरनि बुथुला खिबैलायनि? गोथावलै ने? दे देखायलाय एसे जानानै। गोथावसो। जानायल'। गोथावथार। जानायल' नैलाय। बे मानसिखौ सिनायोलै आं। बिदि अनला। टेस्टि यामि। नोङो। फरेनाव रायलायनाय, फरेनार दे। आदसा रायलायनो। फरेनार रायलायनो होबाय, आदसा हे गुडनो। भेरि नाइस होनदोंमोन। Very nice. Tasty yummy yummy. बेनि पक'पें। रायलायनाया दुन्दिया बाथोन देनानै लाबोबावबाय आङो नै मिक्साराव होलायलायनानै। ओइ नै आंनि फिसालाया दिनै लोमजानानै स्कुलावनो थांनो हायासै। आंहा नारें जुमब्रा जानोसै नै जि गोथाव। हरलाय थुख्रासे हरबावलाय। आयु, जानोसैलाय लोगोफोर, गोथाव गोथाव। मासे दैसो लगायखोना रसजों खाखो? आयु, बिदियानो जि जब्ब जब्बखा नै। दै जब जब होनांगौ बेखौबो एसे एसे। ऐ, नों भिडिअखौनो खालामबाय था दै, जानांला दै बाहागो जाजोबसै। जेना फैफिननो हनै। जागोनदां। जि गोथाव जाया। आयु, जागोन बियो, बेबायदि बानलु जानो हाया। बेखौ हमबाय थानोसै। आं जाला, आं जाखाया। हमबाय। आरो दुरबल जासोबायलै बुखै जायै जायै। खुदै मन'बाय था नोङो। गोखैसो नुखारो। जानो। गोखै। बारा गोखै नङा, गोखैबाबो एफा गोथाव। जानाय नायलै। जानायलाय। गोथावसो, बिदिखौ गोखै होनो नामा? जागासिनो रायखसिफ्रा। ओ खावसे। नै रायखसिफ्रा जागासिनो। हाफ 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 होनलायलायनानै।